हेलो एवरीवन आंनि यूट्यूब चैनलाव गासैखौबो गिबि गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबोनो मोजाङैनो दङ आंबो दा साननैसो मोजाङैनो दंथ'यो दिनैनि आंनि भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय आङो मैयायो माने हाजोआव आङो ना सरहैनो थांदोंमोन आरोना बे ना सरहैनो थांनायनि नुथायखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होनना सानबाय आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोब्ला अन्नानै जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय बेजों लोगोसेनो जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबफैयो बिथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामगोन जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ एंगारोब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसना सौहैयो आरोना आङो दायो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो हागोन आङो मैया हाजोआव थांनाय समाव ना सरहैनाय समाव माबोरै जाखो आरो मा जायाखै मा जानानै थांखो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो हागोन नोंथांमोना आङो दायो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो देखायलांनोसै एबा दिन्थिलांनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आङो दायो होमबा माथो होनबावनो बेखिनिखौनो बुंनानै आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना स्टार्ट माने भिडिअआथ' अलरेडि स्टार्ट जाखाबाय नोंथांमोना खालि नायलांबायल' थादो आरोना जोबजासिम थ'दो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दायो जोङो हाजो फारसे आगान सुरजेनबाय नोंथांमोना नुनो हादों नायदो हाजो खाथियाव सौफैखाबाय आङो माने न'निफ्राय ओंखारबोनायखौथ' आं दिन्थियासै नोंथांमोननो दायो आङो हाजो खाथियाव अलरेडि सौफैबाय नै नोंथांमोना नुनो हादों दायो नायदो हाग्रा बंग्रा एकदम लामाफोरा बिराद गिथावनाखा आरोना नायदो माबायदि नुनो हादों नोंथांमोना जेने थेने मानसियाल' हाबलांजायो आरोना सेर सेर थुरिफोरबो दङ थारायफोरबो दङ बेफोरबायदिनो नुनो हादों नोंथांमोना नायबाय थाबा नुलांबाय थागोन नै पास नय दै बियो जोंनियाव पास नय दै होनना बुङो बे पास नय दैखौ बारलांगोन आरोना दायो जोङो बेखौ बारलांनानैसो हमहैगोन आरोना ना ओइ माथो औवाबो लाबोदों औवा लाबोग्रा पार्टिफोरबो दं ओइ नै बानायबानो लाबोदों दैया फिसा जाथारबाय ना दाहार आरोना होमबा फिसाबाबो नै बेटारि लाग्राफोरा होलांगासिनो दङ सासेया आरो सासेयाथ' उनथिंजाय थाबोदों र' दायो नुगोन बिखौबो गंनै साइकेलाव लाबोदों आरो नायदो मिथिंगायारिखौ नायदो वाव समायना खालामना नै बेटारिखौ फिट खालामना लाखाबाय बिथांमोनानो एबार होहैसिगोन ना शट नायलांबाय थादो ना शट होनायखौ दा देखायलांगोन आङो ना बेसे मोनो नै बेटारि थरनै लाखाबाय बिथिं थरसे बिथिं थरसे नुदोंना इयावनो गालांबाय सेन्देलखौ एकदम हाग्रा हाग्रा होलांबाय एबार थांगासिनो दङ बिथांमोना नायबानो जाबाय खै केजिसो मोनगोन दायो नाखौबा पात्ता गैया दायो होगासिनो दं थांगासिनो दं जायगा मोनहैथ'वाखै आरोना जायगा मोनबा दायो देखायनोसै जायगा मोननायनिखौ नुदों लामाफोरा माबायदि गिथावनाखा बेयाव अयथासार नायदों माबायदि डाउनाव ओंखारलांदों बापरे बाप हारसिं हाला फैनोथ' बेयाव मुस्किलखा फैनो हाखाया देन्जारखा नायदो गिलु-बालु माला सहैबावगोन बाब थुरि हायब्रा जोबखायो माथो सयथिंनिबो सोरबा बायदिया एकदम जायगाखौ नुबानो ना जानो बहा गिखागोन माथो नायदो फैयै दहला मोनहैहांबाय नैबे दैयावनो होगोन आरोना एसे सिगाङाव थांगालानि खर'आव बेयाव बारा दै गैया नालाय बेयाव ना मोननायनि चान्सआ बारा गैया आरोना बेनिखायनो थांगासिनो दं दा नायदो बाख्रबलायनानै थांगासिनो दं आरोना आंबो जगारखौ लाबाय नैबे बुस्थुजों सर्ट होगोन आरोना एसे खाथियाव देखायनांगोनलै सिनायनाय नङा बिसोरो नै नायदो माबायदि बे मुस्रिजों आजावगोन आरोना फेग्राया नै बेनो बाना लाबाय नैबे दान्दायानो आसोल मेना आरोना बे दान्दाया गैयाबानो गैया बे बुस्थुआनो आसोल आरोना ओमफ्राय बाना लागासिनो दं दायो एकदम सर्टखौ होफबथारनोसै आरोना नोंथांमोना आङो दिन्थिलांगोन दे बे नायबानो जाबाय दायो सबसे गिथावना जायगा होनना बुङोब्ला जोंनि जा नै बेनो आरोना नोंथांमोना भुलावबो बे लामाजों दाफै बिराद गिथावनाखा आरोना एकदम नोंथांनावथ' मिथिखायो एकदम आथिं थोंब्रै होनना बुङोबा देन्जारसो लोगो मोनस'नांगौबा गैखाला आरो नोंथांमोना ओंखायनो जाहाथे बेयाव फैनो मालाबाबो नाजानो नाङा देन्जार जायगा बियो खयथासार नायदो जायगाफोरालाय नायनो समायना आरोना एकदम हाजो जाहैबायथ' नैबे दैयानो आरोना बे दैयावनो दायो जोङो ना सरहैगोन थांबाय थानि सिगाङाव दायो खिन्थागोन आं नोंसोरनो नायदो बेसे गोजान थांबावनांगौ दायो थांगासिनो दङ उपाय गैया माथो खालामनो एसे नायना नायनोसै हाजोनि नाखौ माबायदि बेसे गोथाव जायो दायो नोंथांमोननो दिन्थिगोन आङो नाखौ बेसे मोनो दायोथ' बुंनो हाया दायो थांगासिनो दं आरोना नै दान्दाखौ बानानै माथो खालामनो आसोल मेन ना सर्ट होग्राया बेनो जाहैबाय आंनि र' वा मासि मेंलायलायबायलै माथो नै बिथिंजाय दंफां हानानैबो दोनो ओइ बायाव नांथारगौ बुस्थुआ नांथारदों नै कारा नै दंफाङा थांगासिनो दं र' बिथिंजाय दहायलाय मा खिन्थादोंमोन आङो बेनिफ्राय सबसे गिथावना जायगाखौ दासो मोनबावदों नोंथांमोना नुनो हादों बावनासार थाग्रा जायगा बायदिसो मोनलायलांबाय नै हाब्रां नायदो
wah mari goथाव नुबाय आङोथ' माबा इउटुबफोरावसो नुदोंमोन आङो बेफोरबायदि भिडिअस एंगारनाय नायदो गिथावना आयुमाफोर थाग्राफोर बायदि नायदो wah बोरै नुदों नुबाय सोरबाफोर शुटिं खालामनो गोसो दंबा फिल्मनि भुतफोरनि खालामफैनो हागोन बिथिंजाय नायदो बाप गिथावनाखा नै एबार मेकानिकआ होबाय सुरु खालामजेनबाय खेबखो जेनबाय आरोना नायदो एसे खाथियाव देखायनांगोन ना होमबासो नुगोन नै बिथिंजाय प्लास आरोना माइनासखौ ओरैजाय खेबसिगोन नायदो दे मोजां खेब मोजाङै आखाइफोर मावदो नामा बरियानो वा जांबाय दा आरो माथो खेबफिनलायनाय जाखो दे जाबाय एबार होदो इनभार्टाराव होदो ओजोंबायना इनभार्टाराबो ओजोंबाय नै गाबदों होदो जाबाय दा दे होदो मेन कानेक्सनखौ दासो होदों ओरैजाय होबाय नै बिथिं लगायबाय आरोना बिथिं लगायबाय नायदो ओरैजाय वायरा नै ओरैजाय गोलावखा नै बेनो आरोना आसोल मेन बुस्थुआ बेजों आजावगोन आरोना नै नेट सोंनाय दंना बेजों आजावगोन आरो नैबे गुना बायदिजों माबागोन आरोना दैयाव होबाथाय सर्ट जागोन आरोना बेजों दाय देखायगोन आं र' बादो बाखावदो बरिया एकदम गोदोनि एक्सपिरियेन्स दंखायो बिनाव एकदम ना सर्ट होनायनि होख्लायसिगोन बिथाङा एबार हाग्रानि बायदि नुखायोना गाइसमोन हाग्रानि बायदि नुखायो दा नुबाय दान्दा लाबावबायसो खावबाय नायदो नै नेटआयनो नै बिजों सर्ट होगोन आरोना र' देखायनोसै आंनो एसे ट्राइ खालामजेनसै जात्राखौ स्टार्ट खालामजेनबाय आरोना नाबा बारस'वाखै जात्रायावबा मा मिथिगौ जायखिजाया होबाय नै होजेनबाय गैथ'वा होमबाथ' एसे बिथिं बेलेग नायदो बिथिंजाय गाखोबाय नै नुबाय बा बरिया गुफुर मासे गाखोबाय नागिरलांबावदो र' बारा सर्ट जाहोनालै आंखौ सर्ट जाबाथाय गैला फोदाखाबाय ओइलाय मासे गाखोबाय ना नांहांदों नुबाय नै नायदो सर्ट होग्रा बिथांखौ एसे नायना लाखां मोजाङै जाहाथे उनफोराव नोंसोरो फैयोबा बिथांखौ लोगो हमबानो जाबाय दे जा ना सर्ट होनो रोंखायो नायदो र' दायो दिन्थिबावगोन इखिनियाव जाथ'बाय नै लाबाय नाया मोनजेनबाय मानैसो मोनजेनबाय आरोना नै नायदो बेखौ सोग्रोनोसै दायो एकदम गोबां मोननायखौ दिन्थिनोसै आरोना नै मनायाव सोना लाबाय एकदम दायो थांसै आरोबाव हमहैबावनोसै नै ओरै आवगायजेनबाय बिथिं हमगासिनो दं आरोना गिथावनानिफ्राय गिथावनासिन नुदोंना गाइसमोन जायगाखौ नायनाला एसे नोंथांमोना साननो हागौ एकदम गिथावना नङा जानो हागौ साननो हागौ जायगाखौ नायदो माबायदि गिथावना एकदम जंगलिफोर थाग्रा जायगा बायदिसो नुनो नागिरो आरोना नायदो नोंथांमोना दिनै आं शेयार खालामबाय दिनै बे हाजोनि एरियाखौ नोंथांमोना नायनो हागोन बे हाजोनि सिङावनो नैबे दैमाया दं आरोना नायदो बिथिंजाय सर्ट होलायबाय बेयावबो गाखोना गाखोआखै ओइ मासेखौ जलांबाय ओइ नै हमना लांफै मोनगोन ओइ हमदो मोनासै थांनो दो मोनासैबा थांनो दो जात्राया दिनै माबायदि मिथिया खिन्थु दाबो फार्स्ट सेकेन्ड राउन्ड होनायावबो नाखौ एसेबां मोनथ'वाखै नोंथांमोना नुनो हादों नै मनाखौ आंनो लाखादों दायो आं दिन्थिलांगोन ना बेसेबां मोनो बेखौथ' आं दिन्थिलांखागोन नालाय भिडिअनि गेजेरजोंनो दायो थांगासिनो दं आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो दे मानैसो मोनांलायबाय दायो बेसे जागोन सेरसे जानांगौ बे नालाय गोलावलाय नैबे नाया मागुर माबानि दैमानि मागुर दैसोदो बरिया थ' गोलामनोसैलाय आंनाव सर्ट जागोन गाखांबाय देन्जार उथिहांदों इयाव एबार नायदो लिरलां जाहांदों मासे हाबदों र' मासे हाबदों बा जायगाखौथ' नायदो सुपार नुखायोलै नायदो नुदों गोजौखै देखायबाय आङो माबायदि नुयो बा माथामसो मोनलायबाय बेखौ सोलायनोसैलाय दे सोदोलाय फख्रिना एखेखा जोंनि ना हमनांगौआ मा जाखो मिथिबायना नायलाय दैया माबायदि देरना होखो आयु गिलु बालु दैया देरना होनानै माने एकदम ना हमनायनि अबस्थायानो गाज्रि जाना फैबाय आरोना उपाय गैया आरोना गोजौआवसो थाफैनो गोनां जाबाय मा मोफ्लाम जाखो आंना केमेरायालाय एकदम दै नांना जादों अखानि दै नांदों नायदो नोंथांमोना नुनो हादों दैया देरना होबाय माने गुंले जाबाय नालाय गुंले जाबाथाय माने ना हमनाया माने एकदम जानो नागिरा आरोना दायो नै एकदम हाजोआव सोरबाफोर केम्पआव थानाय बेयावसो दंफैदों आरोना नोंथांमोन देखायनोथ' बे मानसिफोरनि दा केम्प दं आरोना फिसानो केम्प नै नुना लादों एकदम आर्मिफोरनि बायदि बा नुनो हादोंना बेबो उन्दुबावसो बेयावथ' खोमसि नुखागोन माने बेयाव थाथ'फैबाय दसे सम नै बेटारिया नायदो अखा हानायाव माने खोबना दोनो जोङो नै बेटारिया नुबाय इनभार्टारा बा बेयाव अर दसे सम ना सावना जाबाय आरोना होमबाबो देखायासै आङो ना सावनायखौ नै बिथांमोननि ओंखामा नायनो हागोन ओंख्रिबा दंना गैयाथाय ओंख्रि दं खोमा र' वा दङ आलु दालिलायबावसो दायो जों थांसै टटेलि साननायानो फैमाल जाबाय आरोना जोंनिया एकदम मानो होनना बुङोबा नायदो नोंथांमोना नुनो हादों दायो भिडिअनि गेजेरजों
दैया ओरैबायदि गुबुंले जानानै माने देरनानै फैबाय आरोना माथो खालामनो आरोना उपाय गैया नायदो नोंथांमोना नुनो हागासिनो दं दायो नै नोंथांमोना आं दिन्थिदों दैयानो गुबुंले बिदि दैयाव माने बिदि गुबुंले जानाय समाव माने सर्ट होनो बिराद मुस्किल आरोना मानो होनना बुङोबा नुवा नालाय नुयैनि जाहोनाव माने एसे खस्थ' जायो आरोना मारै होनना बुङोबा बे सर्ट होनायाव नाखौबोथ' नुनांगोन नालाय नाखौ नुयैनि थाखायनो माने सर्ट होनो हाया आरो जोङो दायो बेनिखायनो माने जोंनि साननानै फैनायनि माबाया थांखियानो माने फेलें जाबाय आरोना दायो नोंथांमोना देखायबाय आङो दिनैबा बेसे ना मोनगोन बेखौथ' मिथिला जोङो गिदिंनानै फैफिनबाय आरोना नोंथांमोनाबो नुनो हादों ओइ नै थांगासिनो दङ जोंनि लोगोफोरा दायो थांगासिनो दङ दायो माथो खालामनो दायो हायैनि खारनाव जोङो बेक जाफिनबाय आरोना थांनाय जिथुनाखि लामाजों थांदों बे लामाजोंनो जोङो रिटार्न जाफिनबाय आरोना जोङो दायो नोंथांमोना दिन्थिगासिनो दं आं नै दायो नाखौथ' बेसे मोनगोन मिथिया जोङो थांनाय समाव एफा एनै नाखौलाय मोनबायबो नायदो नोंथांमोना नुनो हादों हाजो नैबेथ' हाजोनि दैखा नालाय नोंथांमोना आं दहायनो दिन्थिलांखादोंमोन भिडिअनि गेजेरजों दहाय दिन्थिनाय समावथ' दैया गोग्गोममोन नोंथांमोनाबो नुदों जानांगौ दायो नायदो माबायदि जाना दङ अबस्था खाराब आरोना दायो नोंथांमोना आङो थेवब्लाबो आङो लास्टआव दिन्थिनोसै बेसेबां ना मोनगोन बेखौथ' बुंनो हाला एकदम गिलु बालु उपाय गैया आरोना दहाय थांनायावथ' थांबाय दायो फैफिननाय समाव माबा मोनथारबाय आङो जायगाखौनो बिराद अबस्थायानो माबायदि नायदो नोंथांमोना नुनो हादों माबा फैखांनायनि उनाव माबा अखायाबो गैला स्रांसो जाबाय ओरैनो बेकार आरोना एसे एनै अखा हाबानो बे दैया बिराद देरखायो आरोना देरनायनि जाउनावनो माने बे दैया गुंले जाना फैबाय दायो जोङो रिटार्न गिदिंफिननो गोनाङा बेयावनो जाना फैबाय आरोना नोंथांमोना नायनो हादों नायदो एसे देखायबावबाय आङो नायदो उपाय गैया आरोना माथो खालामबावनो बेकार जोंनि माने साननायनि खामानिया जाफुंदिया आरोना नायदो जेरैबायदि सानना थांदोंमोन बेबायदि खामानियाथ' जादिया मानो होनना बुङोबा नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों नुखाबायानोसै आङो मारै फैफिननो गोनां जाखो नङा होमबा नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों नुखाबाय बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो बेजों लोगोसेनो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैनाय बिथांमोनाबो आंखौ एसे सापर्ट खालामदो बेजों लोगोसेनो आङो मा होनबावनो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ आङो इखिनियावनो दोनथ'नोसै एबा फोजोबथ'नोसै आरोना गोदान भिडिअजों लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय